मोजां मोननाय थायोब्लाल' जिउआव जौगानो हागोन बे नङा। मोजां मोननाय गैयाब्लासो बेनिख्रुइ जिउआव साबसिन जौगानो हायो। मिथिबाय? बयफ्रेन्डआनो जा गार्लफ्रेन्डआनो जा हेंथाबो जानो हागौ, मोजांब्लासो मोजां। गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। दिनैनि बे भिडिअआव अन्यायनि सोमोन्दै गोबां बाथ्रा सावरायगोन। भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। बोराया पावार देखायलायनोसै, बोरायनि पावारखौ नायबानो जाबाय। बेनिफ्राय सोरबाफोर हायद्राबादाव तामिलनाडुआव सोलोंना थांनाय बिरियानि संनो गोरों दङ नामा? थगायनाय नङा, नांगौ जादों आंनो। न'आव थांनानै ओरैनो दङै नामा? आरो सोरबा सानसेनि थाखाय सम बरननो हागोन नामा? बे भिडिअनि गेजेरजों कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो हागोन। आं हागोन आदा फंबाय सम बरननो, जियानो जा। दा नोंथांमोना सोर सानो गोजाम मेथाइखौ दानि गोदान स्टाइलाव रोजाबनांगौ? अन्या ब्रह्मनि थाखायसो बे थाफ्लि बनानै जुमाय लोंनाय बे मेथाइआ फेमास जादों। सोर सानो अन्या ब्रह्म नङामोनब्ला बे मेथाइआ फेमास जानाय नङामोन? जों नुवाखैमोन, जों मोनथियामोन। गोदोनि गोजाम मेथाइआ गोदोनि बायदिनो थानांगौना थानाङा? ना गोदोनि मेथाइखौ दिनैनि दा जा सोलिगासिनो दङ बेफोरबायदि बानायजोबनांगौ नामा? आंनि नोंथांमोननियाव कुइसन। सोर सापर्ट खालामो अन्या ब्रह्मखौ? दा जोङो निउसफोराव नुखादों पारमिसन लायालासिनो बानायदों होननानै। दा आङो फंसे बाथ्रा बुंनि। दा देंखो मु 1, 2, 3आव सोरबा सिख्लायानो जा सेंग्रायानो जा कम्पिटिसन खालामदों, बेनिफ्राय जोबोर मोजां मेथाइ रोजाबो। बेनिफ्राय दा रोजाबगिरि एबा रोजाबग्राया फाइनाल राउन्ड मोनहैबाय। बेनिफ्राय बेवहाय दा जाजमेन्टआव सुलेखा आब' जिरायनानै दङ। दा सुलेखा आब'नि मेथाइखौ फाइनालाव रोजाबगोन। दा रोजाबबाय, रोजाबै रोजाबै बबेबा मोनसे ससे लाइनखौ, मोननैसो सोदोबखौ एसे स्टाइल खालामनानै रोजाबगोन सुलेखा आब'नि मेथाइखौ सोरबा सासे सिंगारा। गोदो आब'नि रोजाबनाया आलादामोन, बेनिफ्राय इसेल' गुसुं मोननैसो सोदोबखौल' सुरखौ स्टाइल खालामनानै रोजाबगोन। नोंखौ सुलेखा आब'आ मा बुंगोन मिथिबायना? नोङो बैखिनि खन्द'खौ मानो बेफोरबायदि बानायनाय होननानै नोंनाव कुइसन खालामगोन। जेसेबां मोजां नों सिंगारानो जायाथों मानो, नों सोरबा आदा बिग्रायनि आब' सुलेखानि मेथाइखौ नोङो स्टाइलखौ चेन्ज खालामनानै होगोन ना बिसोरनि सिगाङाव नोंखौ कुइसन खालामगोन। नों बेखौ मानो सोलायदो? नों बेखौ बेफोरबायदि मानो सुर खालामदों? नों जेसेबां मोजां सिंगार जाथों, नों आब' सुलेखा आरो आदा बिग्रायमोननिफ्राय नोङो मार्क मोननाय नङा। मानो होनब्ला गोरोन्थि। आब' सुलेखाया जा रोजाबदो बेफोरबायदिनो नों रोजाबनो हानांगोन। बेखौ नों स्टाइल खालामनो मोननाय नङा। ससे बबेबा मोनसे माबाखौ नों साननो हागौ बेखौ आब' सुलेखाया बेफोरबायदि रोजाबदोंमोन, आं बेखौ स्टाइलसिम खालामनि। मालाबाबो जानाय नङा। दा नोंथांमोना मा सानो? जोंनि गोजाम मेथाइफोरा गोजाम मेथाइनो थानांगौ ना थानाङा? ना बेफोरबायदि गोजाम मेथाइआ जोंना गोमालांनांगौ? गोमालांनांगौ नामा? सोरबाया लिरबाय, सोरबाया रोजाबबाय, बेखौ सोरबाया लांनानै गोसोबायदि खालामहैगोन नामा? नोंथांमोना मा सानो? नोंथांमोना सोरजों सापर्ट? प्लिज अननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहरनो दाबाव। दिनैनि दिनाव अन्या ब्रह्मनि कमेन्ट बक्सआबो अफ जाबाय। मानो अफ जादों आं मिथिया, सोर मा लिरहरदों। नाथाय दाखालि बावै कमेन्ट बक्सआ अपेनमोन, दा अफ जानानै दङ। दा नोंथांमोना मा सानो? प्लिज प्लिज गोजाम मेथाइआ गोजामैनो थानांगौ ना जोङो गोजाम मेथाइखौ गोदान महर होनांगौ, गोदान स्टाइल खालामनांगौ? दा आब' सुलेखामोननि, आदा बिग्रायमोननि गोजाम मेथाइ जोबोद दङ मोजां मोजां। दा बेफोरखौ जोङो सोलायजोबनांगौ नामा पारमिसन लायालासिनो? प्लिज कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। बोरायनि पावारखौ नुवाखैना? आंखौ हामदों होनना बुंदों, नोंसोर हामाखैथ'। नोंसोर आंखौ भिडिअ' मबाइलाव नुनासो सानदों मा मानसियानो फिसाथार जाबाय होनना। हामाखै आङो, जेब्ला नुगोन अब्लासो ना। हामाखैथ'। नायलाय हामदों नामा? खोन्थालाय हामदों नामा? आं हामदों?
हामाखै आं मानो होनोब्ला आंनि मोखाङा फिसा खस्थ' खालामनानै मोखाङा फिसा जालांदों नालाय मानसिफोरा बिराद माथो मानसियानो ओरै जालांबाय नङा बेफोरबायदि नङा हा फंबायमोन मोजां मोननाय थायोब्लाल' जिउआव दावगानो हागोन बे नङा मोजां मोननाय थायोब्लाल' जिउआव जौगानो हागोन बे नङा मोजां मोननाय गैयाब्लासो बेनिख्रुइ जिउआव साबसिन जौगानो हायो मिथिबाय मोनथिना मोनथिया नोंसोरो हा ओरै सौगोन खामायारा जजोबलांखागोन हा थोड़ा सा मोजां मोननाय थाब्लाल' जिउआव जौगानो हागोन बे नङालै फंबायमोन मोजां मोननाय गैयाब्लासो बेनिख्रुइ जिउआव साबसिन जौगानो हायो मानो होनोब्ला मोजां मोननाय थायोब्ला नोङो मोनफ्रोमबो हान्थिनाय लामानिफ्राय लानानै मोनफ्रोमबो खामानिनिफ्राय लानानै हा बयफ्रेन्डआनो जा गार्लफ्रेन्डआनो जा हेंथाबो जानो हागौ मोजांब्लासो मोजां बेनिखायनो जिउआव दावगानोब्ला हारसिं दावगाग्रो हारसिं गोजौसिम थांग्रो बेनि उनावसो आरो जेसेबां गोजौसिम थांनो हागोन एसेबांनो मोजां मानसि लोगो मोनहैगोन लाइफआव दा उन्दै समनि मोजां मोननाया जेबो मोजां मोननाय नङा दा उन्दै समनि मोजां मोननाया जेबो मोजां मोननाय नङा फंबायमोन जेब्ला गिदिर जाहैगोन अब्लासो बेनिख्रुइ साबसिन साबसिन लोगो मोनहैगोन मिथिबाय हा Tight. Oh, tight. Oh, tight. Oh, tight. Hey, tight. Oh, tight. Shush. Tight, tight. अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द